खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर आरो आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोन आरो आंनि भिउवार्स नोंथांमोन आंखौ सापर्ट खालामग्रा नोंथांमोन गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरनाय थाबाय आरो आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बे YBY नि सायावनो आरोना दासान्दि आरो YBY आल'सो भाइरेल जागासिनो नालाय बयबो माने बे कन्टेन्टखौनो लाबोखागोन ना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा खालामलायदो आरोना लोगोफोर आंखौ खिन्थु आङो बेबायदि खोथा बाथ्रा होननायाव टेलेन्ट नङा आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ आं मानि थाखाय लाबोदों जोंहा YBY खौ लानानै गोबां मानसियानो गिदिर गिदिर सिमां दंमोन आरोना खिन्थु खायफाना जाफुंबाय खायफाना जाफुङासै बिनि थाखाय माने जोंहा मुंदांखा खनगिरि फंबाय सानै साथामसोआ माने बे YBY खौ लानानैनो माने खुगा मेथाइ सुजुदों आरोना नोंथांमोना खोनासंलां लोगोफोर अब्लासो बुजिगोन नालाय मा मेथाइ सुजुदों आरोना खोनासंदो आं बे समखौ नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय आं आखायाव लाबाय आरोना नोंथांमोना खोनासंजोबबानो जाबाय आरो स्किप खालामाबानो जाबाय आरोना लोगोफोर YBY आव फैसा दोनना YBY आव फैसा दोनना गारि बायनो सानदोंमोन YBY आव फैसा दोनना हिन्जाव लानो सानदोंमोन YBY आ माथो जाखो फैसाखौ बख'नो हाला आंहाबोथ' सहायनो हाला माथो खालामबावनो YBY आव फैसा दोनना गारि बायनो सानदोंमोन YBY आव फैसा दोनना हिन्जाव लानो सानदोंमोन YBY आ माथो जाखो फैसाखौ बख'नो हाला आंहाबोथ' सहायनो हाला माथो खालामबावनो YBY होननानै थगाय जाबायसो YBY होननानै भिखारि जाबायसो YBY आव फैसा दोनदोंमोन दानाथ' थांबाय दैयाव जब YBY आव फैसा दोनदोंमोन दानाथ' थांबाय दैयाव जब YBY आव फैसा दोनदों माहाजोन जानो सानदों YBY आव फैसा दोनदों माहाजोन जानो सानदों नै दानाथ' फैसाया जब एजेन्टखौनो माथा बुखावद' 15,000 दोनदोंमोन आंलै हिन्जाव लानो साननानै